गथ'खौ आं एसेबां अनो बे गथ'आ आंनि अननायखौ बुजिया अनबाबो अनजाया माथो बे गथ'आलाय नैहाय बाराबा आयु बिबैनि आखला बावगोन सां नोंखौ बाल गथ' बिमा बिफायाथ' न'आव थानोनो मोनथिखाया बिमा बिफा गैयियाव साला नोंखौ एसेबां लोगो लाफानानै फुथुफादों जाहोदों लोंहोदों आरो नों आंखौ बिमा बिफा फैनो बिदिसो खोथा लागायना होबावदों नों लांफायाखै नालाय बेखौसो बुंदो दा आङो नै बावगोन सां नोंखौ गथ' फिसा आयै नों एफा बुरैजों बे उन्दै गथ'जों लाजिया नोंसोर नांलायबाय थानो बेबायदि मा फोरोंनो नागिरदों नोंलाय गथ'नोलाय नोंनि फिसालाया उन्दै नङैनो बिराद खोथा बुङो नुवाखै उन्दै होननानै बुंनो हागोन बेखौ मानसि उन्दैबालाय मा जानो बिनि खुगाया बेसेबां गोरा आयै उन्दै मानसिफ्रालाय मा खोन्थागोन मा खोन्थाया बिसोरलाय मालाबा नंगौखौबो बुंगोन नङाखौबो बुंगोन मालाबा दाय मावब्लाबो गावखौ बासायनो बियो मालायखौ फानलायनोबो हागौ मालाबा दाय मावाब्लाबो बियो गावनो मावदों होननानैबो बियो समलाना बुंनोबो हागौ बेखौलाय आइनालाय मानोथो नांजाखो नों एथ' गिदिर जानानै बिबै जानानै नों एसाखिनि खोथायावनो नोंहा धर्ज गैया जाबाय मोजां मोनाहाय आङो बेफोरबायदि आखलखौ आंना मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि इसां लांफानो नागिरखादोंमोन गावहासो बोराबना थाङासै नालाय थाङासै आंहा बेखौ गारनानै थांबाय बे थाङि मानसिखौलाय आंलाय माथो खालामबाय थानो बे थाङा होननानै आंथ' बिजों न'आव सानसे थाफाबाय थानो हायाना एसां रंजानाय बोथोराव गासैबो मालाय मेला नायनो थांदों आं हारसिं बोरै थानांगौ बेनिखायनो बे थाङा होननायखायनो आं हारसिं थांबाय आरो आं जेबो मिथिला नोंसोरनि फिसाखौ दिनैनिफ्राय नोंसोरनो सामलायदो आं जेबो बुंला आं माबा मोनसे बुंबा बाजायबा रायबा बुबा नोंस्रा मोदोमाव नांजायोना नांजानायनि खोथा नङा आयै नोंहा बे गथ'खौ मोजां खालामनो गाज्रि खालामनो बुजायनो रायनो बुनो गासैयावबो मोन्थाय दङ आयै आंथ' नोंखौ माबा मोनसे गाज्रि साननानै बा रागा जोंनानै नोंखौ बुङाखैना बुंदोंसो दा गथ' मानसिजोंलाय मानो नांलायफानांगौ बिसोरो नंगौखौबो बुंगोन नङाखौबो बुंगोन होननानैसो बुंदों बेयावलाय माथो बोराबनो गोनां खोथा आयै गथ' नों बेबायदिसो ना बिमा बिफा फैबा राजा जायो बिमा बिफा गैयाबाल'सो एम्फौ लाथा बायदि दद्र' थायो नोङो नै नोमबाया नोंनो जाग्रा लाना फैबावगोन मा दे जागोन बे न'खराव माला दे बे न'खराव गोजोननाय फैबावगोन आं साननानैनो मोनला बबेबा न'खराव सिरि फैयो मिजिं गोजोननायखौ संसाराव नागिरबा मोना गोजोननाया गाव गावनियावनो दङ गाव गावसो खोमाना लायो गाव गावसो नागिरना लायो थांदो दां बिफा नोंबो दुगैस्राबदो आरो फिसालाखौबो एसे आथिं आखाइ सुनानै होदो आं न'आव नायहैनि मा मा खामानि मावना दोनदों आइया फैदो आफा जियानो जाया मानो दिनै आंनि बिमा बिफाखौ जेलनिफ्राय देर'नोसो नागारथारगोन आं दा आं जेलनिफ्राय माबायदि राहायै देर'नो आंथ' सोलो बाहायथारनांगोन डक्टर राजा आंनि मोखाङाव खनसे नायलाय नों नायबायथ' आं मा जाखो आंनि मेगनाव नाय आंनि मेगनाव मोजां नायलाय गोसो मेलेमजों नायलाय गोसो मेलेमजोंनो नायदों आंनि मेगनाव नायनानै नों माबाफोर हमदां हादोंना नों मा बुंनो सानदों इसा आं नोंनो दिन्थिनो नागिरदों आंनि मेगनाव नोंखौ नायहोनानै आंहादे नोंनि सायाव बेसेबां फोथायनाय दं आंहादे नोंनि सायाव बेसेबां बुरजा लाख'हायै अननाय दङ दिन्थिनो नागिरदों नोंसोर सिनायाखै सिनायदों नों आंखौ जोबोद अनो अ माय गड लामायाव नाय हनै सौग्रुसिगोन आंबो बावलायलांबायसोमोन आं दे गारि सालायदों बेखौ बावबायमोन आं नोंनि महरखौ नायनानैनो डक्टर राजा नोंनिसिम मोनसे सोंलु दाथ' मामा बाबाखौथ' जों नायहैनो नागिरदों जेलावथ' गोबां पुलिसफोर थागोन ना पुलिसफोरा आंखौ नोंनि हिन्जाव होननानै बुङोब्ला आं बिसोरखौ दम होयोब्ला बिसोरखौ आं माबा मोनसे थोनोब्ला बिसोरो आंनि बुंनायखौ मानिगोन ना मानिया आंखौ गिगोन ना गिया मानो सोंखोदों बे खोथाखौ ओहो डक्टर बाबु डक्टर राजा दाथ' पुलिसफोराथ' नोंनि खोथा बायदिसो सोलिदोंना नों बिसोरखौ जेलाव सोना दोन होननायखायसो दा पुलिसफोराबो सोना दोननो हादों दाथ' आंनि मामा बाबाखौ बायख'नायाव नोंनिसो आखाइ नोंनि पावार बायदिसो सोलिगोन नोंहा जेसेबां पावार दं दाथ'
होमबाथ' आं नोंनि हिन्जाव जासिगोन आंहाबोथ' एसेबांनो पावार दङ बिसोरबोथ' आंनि खोथाखौ मानिगोन ना बेनिखायनोसो बुंदों नोंनो बिसोर पुलिसफोरा आंनि खोथाखौनो मानियोबा नोंनि खोथाखौबो मानिनो नांगोन आरो सोरबाफोर जुदि नोंनि खोथाखौ मानियाब्ला आंनो खोन्था येस जागोबाय इसा हरनि सफैबायबो दे ओंखारदो हे गसाइ मा जाबावगोन आरो जों बेसे दिन जों बेबायदि थाबावनांगोन जेल सिङाव माब्ला रैखा जाबावगोन जोङो सोर बासायबावगोन जोंखौ माला बे जायगानिफ्राय थांफिननानै न'आव थांनो मोनफिनगोन बहाथो बिफा माथो इसायाबो जोंखौ खबरखौनो लाफैयासै रावबो जोंखौ माथो खबरखौनो लाफैयासै न'खरनिफोराबो आरोथ' ददि मोनाबो माथो नुजाफैफिनासैनो इसा बिमा माखौथो सानबाय थाखो नोंलाय जेराव दङ बेयावनो था मेगनजों मोदैजों जोंनि फारसे सोर सानग्रा दङ सोर दुखु जादों जोंनि थाखाय रावबोथ' जायाखै रोखा रोखा हमनो हाखायो माथो सोरबा जुदि जोंनि फारसे सिन्था खालामोब्ला जोंखौ बेनिफ्राय दिरुना लांनायनि बाथ्रा सानोब्लाथ' दाहालागि खबराथ' सफैखासिगौमोन ना मानोथो सोरखौथो आसा खालामबाय थादों दानि जुगाव रावबो रावनि थाखाय दुखुआव दुखु जाफाग्रा गैयाथ' मामा हा इसा मामा सिरि था बिफा बिफा हनै नायलाय इसा फैदों जोंनि फिसाजो इसा सनाया फैदों बिफा नाहरलाय इसा इसा औ मामा आरो बाबा नोंसोरजोंनो फैदों माब्रै दं मामा आरो बाबा नोंसोरो माथो होननानै बुंबावनो आरो इसा जेलाव थानांनाय मानसिफोरनि दुखु दाहाखौ इसा लोगो मोननानै मोजां मोनबाय ना डक्टर राजा गावनि बिमा बिफाखौ लोगो मोननानै मानो मोजां मोना जानो थेंक इउ डक्टर राजा गासैबो नोंनि थाखायनो नोंनि एसेबां अनसुला आं सानाखैनोमोन आं बावदोंसो डक्टर राजा गारिनि साबिखौथ' नों मारियाखै थांदो थां साबिखौ मारियाखै नङाबा गारिखौ सोरबा लांबालाय नङा माथो नोंबो दासो गोसोखांना होनो मोनागौ ना इसा गारिया एथ' गोजानाव दङ गारिनि साबिखौ मारिबोआखै थोद फैसा सैसा गासैबो बेयावनो दंजोबो जल्दि थांना आंनि मबाइल सबाइल फैसा सैसा गासैबो बेयावनो दङ जल्दि थां इसा जाय डक्टरा जोंखौ जेलाव सोदों बे डक्टरजों नों दिनै एसेबां गोदै हो सिरिथा मामा बेफोर गासैबो आंनि एक्टिं नोंसोरखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय नोंसोर दिनैनो न'आव थांनो मोनसिगोन सिरिथा मामा नोंसोरो हेलौ आदै औ इसा बुं मा खबर आदै आंनि फंसे बाथ्राखौल' खोनासंदो नों दानो गोख्रै गारि लानानै जेलाव फै दे नै आं ओंखारबायबो इसा बेफोरो मा औ इसा बेफोरो मा नों जोंखौ जेलनिफ्राय हरनानै उनाव आरो बांसिनसो जेबो गिनांगौ गैया मामा आरो बाबा आं गासै खोथाखौ नोंसोरनो उनाव खोन्थाजोबसिगोन नोंसोरो खालि थांनो रेडिल' जादो नाथाय डक्टरा ओइ सोरनि पारमिसन लानानै नों बेयाव फैदों मिस्टार बारा दादागिरि नङा नायलाय डक्टर राजा बे दाबो सिनायाखै आं दि नोंनि हिन्जाव हो सार खोनासं इसाया आंनि हिन्जाव इसाया जा बुङो बेखौनो मानि नुबायना नों आंनि पावारा खोनासं बिसोरखौ दसे रायलायनो हो ओंखारबो नों मिस्टार पुलिस र' थाथ' आंनि फंसे बाथ्रा खोनासं औ मेडाम बुं इसाया मेडाम खोनाखाबाय दा डक्टरा दानि मा बुंना गालांखो आं जा बुङो बेखौनो मानिनो थिनदों औ मेडाम बुंदोल' मा खामानि आं बुङो दानो आंनि मामा आरो बाबाखौ बे जेलनिफ्राय थांनो थाखाय थौ गेदा खेवनानै हो नाथाय मेडाम मा नाथाय साथाय लिंहरनो डक्टरखौ जागोन दे मामा थांदो थां बाबा थांदो न'आव थाहै आं उनाव नोंसोरखौ लोगो हमसिगोन आदैया दाहालागि गेटआव सफैबायदां थांदो थां नोंसोरो लानानै थाङा मानो दाबो गोख्रै जागोन मेडाम
फैदो। खोनासंलाय मामा, आंखौ जेबो जिंगा दासै। नोंसोरखौ आं न'आव थिनहरग्रोनोल' हादोंसै। आं साननैसोनि उनावनो आंबो न'आव सहैगासिनो। थांदो थां मामा।